दे फुनदो दे थादे खर'आवनो होनो जेसमिन बोरो नोंना फुनदो इयाव दे नैयाव फुन नैयाव ओरै गल सिन बोदो नैबेयाव नै बेयाव ओरै गल सिन बोदो नैबे गल मोननैखौबो आं दे नोंनालाय माथो गासिखौबो फुनजोब्बाय बेखौल'सो फुननांगौमोन दा दे फुनदो दे आरो मोनसेबाव नैयावबो फुनदो बिराद मोजां जादों दे नैयाव इयाव गोजा हो बे फुल बिबाराव गोजा होदो दे बेखौ फुननो होआखैना नों फुनखांबाय बोरो बे मोनसेयालाय नों फुन हाब बिराद मोजां फुनदों दे नोंनालाय माथो बेलेगसो जाबाय हो रं फुननाया बेयाव नङामोन ना नैयावसो आयु माथो अबस्थायानो गैला दे नों गासिखौबो लिरजोबखाबाय दे बोरो नोंनालाय माथो ससेल' नोंसोर फैनाङा दल' जिराय आं खोन्थाहैगोन ना दे फुनबाव नैयाव इयाव मा मानो दे फुनद' दा टाइमा हास्लाबनाय नङा नोंसोर जाबायलै मोनसेल' आरोना मोनसेल'खा नोंनाबो मोनसेल' दे नोंसिनाबो मोनसेल' नोंना मोननै नोंसिना मोनसे बोरो नोंसिनालाय बोरो बेना मोननै बेनाबो मोननै बिबारा गोथां हा बिबारा गोथां नङाब्रा इयो माथो होनबा बेखौलाय मा होनो ब्लु दे रंखौ सेमफायलायबाय बिसोरो